Actually, जों गवर्नर नि थानि हास्ते फानि थानि बाबो गाय वाइनि वाइ मंथा जों बरगनो बबाय मालायने नै जिनि सानमो जों मायां तंगा रगनो साननानि बागै बबाय मालायने नै जों बन थानि अपॉइंटमेंट साननानि गतबानो जों अपॉइंटमेंट सानका बनि सा खामिया हाय हामिया नि जों बे मालाया अथच चिनि एडिसिनि गोबां माचिनि रां जोंनो रखर जागिया जों चाकरि नाय मैया चिनि बिल कास्टमार बिल चिनि जत हदारनि कास्टमार बिल न बरक एसेन्डिया गवर्नर एसेन्डिया गोबां मा बाहायके चिनि पेंडिंग सामुं कसाय दङ चिनि एडिसि